हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय बे ब्लगानो जाबाय जे जोंनि गामिनि फोथाराव मावनाय बेसर थिलि आलु थिलिखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै रायजोफोर नाय बेसरजों बेसर बेसेबां नायनो बेसर सोरगिदिं नायनाय लामा थांगासिनो दैया लामा दैया 500 बिगा दा जोङो बेसर बागान जोंनि बे ज' फोनायफोरखौ नायनो फैदों दा लोगो दांदों जोंहा फुरा दैया सालायनाया दैथिं दैया दैथिं ओंखारनांगोन ओंखारनोसै जों दायो नाय बेसर गोजा बारनाय गोजा सब बेसरा बारनाय गोजा बिराद बरिया बारजोब्बाय बेसरफोरा रायजोफोर बिराद मोजां नांथारो जों दुब्लियाव माने दायो खान्दो फैबाय खेबसे नायनो होननानै नायहर पुरायथिंबो नैया बेसर खालि बेसर बिराद धुनिया बिराद मोजां नांदों नैया कमेयाव 500 बिगा जागोन ना 500 बिगा बापरे बाप बेमारि नङा बरिया ना नायहर रायजोफोर माने नैबे बेसर बागाना जोंनि रायजोफोरा माने ग्रुप लोगो नांनानै फोदों थांनाय बोसोराव फोदोंमोन एबाराव फोदों बिराद मोजां नांमारो 500 बिगा माने मोनथाम थांदों जों मोनथाम रायजोफोर माने ग्रुप जादों मोनथाम ग्रुपजों 500 बिगा रायजोफोर लोगो नांनानै फोदों आरो बिराद बरिया नैया जोंनिया नैबे बे बेसर थिलिखौ थारमाने जोङो सरकारनि अनसुंथाइ मोननानै सरकारनि अनसुंथाइ मोननानै जोङो बेखौ फोनाय जादों मानो होनना बुङोब्ला नैबे जोंनिया रातुल बर' बिथाङा माने FMCनि माने फार्मार पथार परिचालना कमिटिनि फार्मार आफादगिरि माने बिथांनि नाजानायाव आरो लोगोसे जोंनि गासैबो जों सानैजों लोगो नांना आरो रायजो राजानि नाजानायाव जोङो बेखिनिखौ रायजोफोरनो होफैनो हादों आरो जों गासैबो ज' माने 500 बिगानि खेथिखौ मावनाय जादों नङा दा बेनिखायनो बेलेग स्किम दंबावो आरोबाव जों दा बेलेग स्किमफोरखौबो जोङो जुदि लाबोनानै रायजोफोरनो बेबायदि होनो हायोब्ला रायजोफोरा मावोब्ला बा माइखौथ' बहुद होनाय जायो बिराद मोजां जाथारो बिसोर जुदि नायामाय इमान गुवार रायजोफोर नाय खालि बेसरल' नुगोन खालि बेसरल' नुगोन 500 बिगा बेसर धेमालि रायजोफोर ओइथिं बेसर गोजा ओइलै हाय जै थांनायनि न' जों दायो बेलेग जायगा मोनसे फैलायबाय रायजोफोर ओइ खर'थि दङ जों दहाय जों दायो बेलेग मोनसे जायगाथिं होबोलायबाय मानो होनना बुङोब्ला नैथिं मोनसे फैनानै नैथिंखौ नायनो लुगैलायबाय ओरै नाय मोजां नांदों रायजोफोर मोजां नांदोंब्ला बेसर बारिखौ माबोरै नायदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनाय हरबानो जाबाय आंथ' थिखांगासिनो दङ बिराद मोजां नांबाय बेसरफोर ओइलै फारि बिबार बारदों बरिया सारि जोंनो ओइ मुलि सारखांबाय न' मुलिया परा सारजोब्बाय खननै होबाय मुलिखौ खननै होबायनो ओइलै मुलिया दे ओइलै बैग्रिया बिराद थाइदोलै रायजोफोर होनैया बैग्रि फिथाइया बहुद थाइदो बिराद मोजां बिराद गोदै मोजां जना नेनो मोजां जायो नैयाव रायजोफोर जों जाबाय गामिनि मानसि बिसोरनो माने खेथि मावलाय माबा माबि बेफार खालामलाय आरो जाय माने गामिनि मानसिफ्राथ' जों गासैबो साकरियाल नंजोबा दा जोंना रायजोफ्रा मावदों गासैबो लोगो नांनानै बयबो फिसानो सालायनांगोन जिबनखौ ओइ लैथो आलुबो दोङो न
आलु गायनायखौबो नायलाय आलु गायनायखौ खेबसे नायलायनोसै रायजोफोर एग्रिकालसारनि दहाय बुंनाया जोङो सरकारनि एग्रिकालसारनि मोनदो होनना बुंनाया रायजोफोरा माबादो आलुखौबो देखायगोन दा जों दा मोनसे थाबोबाय ओइ खाथिं ओइ मा थाबोदो एसे थाबाय नायगासिनो जोङो मा होनदों नैबे माथावरि रायजोबो माथावरि नैबे नै आलु सफैबाय आलुआ एसे नैबे आलु बिलाइ लगाय जाहांबाय न' दा आलु थिलियाव सफैलायबाय ने ओइलै आलु थिलियाव सफैलायबाय नै दा बरियासो नै बिराद धुनिया जादों नै आलु बिलाइआ बिराद बरिया जादों नै बिराद मोजां जादों नैलाय कि धुनिया जादों बिराद बरिया ग्रोम जादों आलुआ देरगोन इयो माने बिधाना मोजां फैदो ओंखायनो आलुआ बिराद धुनिया नैयाव माने जागोन आरो बाला हाया आरो बाला सिस्टेम ना बाला सिस्टेम हमदोना मा रायजोफोर खेथिया जोंनिया रायजोफोरनिया जोंनि रायजोफोरनि जोंनि होनना बुङोबा गामिनि मुङा जाबाय जोंना केक'हाटी आं आगोलबो बुंदों केक'हाटी गामियाव मोनथाम सुबायाव जोंनिया लोगो नांना बानायदों 500 बिगा ओइ गासैबो गथायबो जिमान रेल लाइन दङ रेल लाइननिफ्राय जों गथायबो माने बेसरं बे रेल लाइन बर्डार रेल लाइननिफ्राय पुरा इथिं पुरा गुवार मोनथाम रायजोआ लोगो नांना मावदों 500 बिगा न' गामिया जाबाय जोंनिया मा गामि केक'हाटी जोंनि गामि केक'हाटी आरो माबा गाव मावनायाथ' बेलेग गाव मावनाय बेलेग साइडआव दङ बे साइडआव दङ गावबा गाव मावनाय पुरा नैबे जाबाय ग्रुप नैबे जाबाय रायजो मोनथाम रायजोनि मोनथाम थान 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर लोगो नांनानै बेखौ मावनाय जादों माने ग्रुप आरो माने मोनथाम ग्रुप समान आरो बरियासे समान बरियासे राननानै हाखौ रानना लानानै बरियासे मावदों आरो मोजां जागोन एबार बेसरा जुदि अखा हाफ्लाङाब्ला मोजां दा बुजिगो देखाय मैया बरिया बिराद धुनिया बिराद मोजां जादों नैया ओइलै आरो बारबावगोनसो बे गोजौ जाबावगोन नैबे थाना बुबावगोन थाना लाबावगोन इयो नैबे थाना लाबावगोन बेसरा बारलाङो गोजौ जालाङो थायो फिथाइ थायाखै थायगोन ओरैबायदियाव थायगोन एब्ला गोजौ जालांसो पुरा बिबार माने बिबार लाहोलांगोन गोजौ जालांगोन बिबार लाहोलांगोन गोजौ जालांगोन मा रखम नांदों नों मावनानै मोजां नोंथांनि हेफाजाबाव मोजां मोनदों बरिया थिगैनो दोङो दिनै आं रायजोफोरनो खिथिबाय रायजोफोर नोंथांमोना नायनानै कमेन्ट बक्सआव जनायहर आं नोंथांमोननो खिथिबाय मारै जादों मारै जाया नोंथांमोना एसे जुदि माबाफोर गोरोन्थि जादों खेथि मावनायाव बाय बुजायना हरबाव जों बाराथ' स्मार्ट नङा नैखिनिया ओइलै गावनो फोनानै माने बि रज'जोबनाय आरो दे रायजोफोर नैया मोजां नाङो बरिया बिराद मोजां नांदों गुसु बार ओइथिं मा होनबाय एन्जरफोर हाबदों बिथिं ओइ एन्जर माबा हाबबाफोर हाबदों थ' रायजोफोर जों दिनै जों नैबे बेसर थिलि खिथिनाय आरो आलु थिलि बाय खिथिनायखौ जों नोंथांमोननि सेराव फोजोबना खावलायसिगोन थ' नोंथांमोनखौ आं गले मोनसे खावलायबाय थायोमोन हदायबो जे नोंथांमोना नायनाल' दोनो नोंथांमोना बेलायगानखौ एसे बाय दाबायना हो बाय नोंथांमोना जाहाथे आरोबाव माने बाय जोंखौ उत्साह बाव बाय एसे जोंखौ आरोबाव माने जुदि मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नोंथांमोना गोसोखौ जोंखौ बाय थिखांना होबाव जों अब्लाना एसे गोसोआ बाय मोजां मोनो थ' दिनै आं नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव माने हांख्रायबावदों बा गुरै खावलायबावदों नोंथांमोना बै बेलायगानखौ दाबायना होबानो जाबाय थ' आं दिनै बेसर थिलि माने खिथिनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों बाय